Bodo Andra Blog खुलुमबाय नोंथांमोनखौ ओइ बायला बायथा न'खौ सेर खालामलायबाय आं मा दङ बायला बायथा न'आव नायलांबाय थानो हागोन न' सिङाव नायलाबानो जागोन आइ से गंना सामनांगौ न'आवबो अबस्था गैया न'आनो गिलायलाङोसो हरफ्रावबो दै लाबोना फैयो नै बाक्सा गिदिरथारबो दं आंनाव टेबोल फांखा मबाइल सार्जफोरावनो होलाबायो आरो नै उन्दुग्रा बिसिनायाबो जारला मारलाखा उन्दुग्रा बिसिनाया नै इदिसो लहानि आरो बिदिनो मुस्रि सोंनांगौ हराव बिराद थाम्फै अरो अबस्था गैयै थाम्फै आदारफ्रा नैबे गंसे बिसिनाया बिदि जामना दोननो हायो माने थिखोना दोननो हायो बिसिनाखौ जोंनावबो न'फ्राव बिदि मोनबा मोजां जागोन माबानानै बाहेरफ्राव उन्दुनो हागोन गरम दिनफोराव आरामनो बे मुलि दङ गिदिर मुलि नै हराव सारो इखो टेब्लेट जाय नाथुराव खामानि मावफैनाय नोंथांमोनाथ' मिथिखायोआनोखा नाथुराव माबायदि जायो खामानिफोरा जोंनिथ' आसामनि बुहुत मानसिफोर दंफैखायोआनो नाथुराव खामानि मावनाय जाय नोंथांमोना मावो बिदिनो आरो मिथिखायो बायला बायथा न'आनो बायला जोब्बाय अबस्था गैला माबायदि मानसिया थायोमोन बेलाय गिलायलाङोलै लोगोफोर जिबौफोर दं खोमा नै गोदोनि जेनेरेटरा माबायदि अबस्था जाना दङ ओरै फांखाखौ फिदिङो माने सालायनानै ओंख्रियाबो गारना दोनदो मोनसे गाज्रि जाबाय खोमायो जोंना लाइननि गोजा लाइनजों फिदिंनाय गोजा फांखाया आजिखालि सब बांसिनानो लाइनजों फिदिङो इखो जायगायावसो नुफैदों आं मेचिनखौ आजिखालि गैला इफोरखौ सालायला माइखियाबो दं गंसे सागर बारनानै थांनो सानदोंमोन हाग्रा बारना थांनो सानदोंमोन लामायानो बेबायदि बबे थांगोन बबेखौ मागोन है मेचिन लाबोनांगौ आंना आदारा एकदम हाब्रु जाजोबथारो हाब्रु बारि दै बारि बायदिसो जायगायानो मस्थ' एखेजोंनो रुमा इजोंनो एखे आरो बायजोब्बाय रावबो थालायगोन ओइसा थांबाथाय गामि मोनसिगोन आरो
मालाय बोखांजोब्बाय लामाया जा बुरजा थायो